मिया हेजामारानि पातिमुंगो बुजागै सागदुखुमानाय कक्टमा थुमनाय कमलकान्ति त्रिपुरानो नायनानै थांगा मन्त्रि सुक्लाचर नुवातिया बो कमलकान्ति त्रिपुरानि साग बाहाय ओंखा नायमानि यागुलो डाक्टर बायबो कक सालायखा दाखि हामब्रानानै सानै ताई आबनो कारि बो नायखा बीजेपी नि बुजागनाय मंगल देबरमानो बाहायनो बो खरं निनो नायमानि यागुलो कक्टमा थुमनाय रो सायखरका कक्टमा थुमनाय ओंखा जतनि बागिनो बरनि सागनो याफारजाक बरनि सामंनो याफारजाक आबगै कक्टमा थुमनाय रो बुमानि बेलाखिना चाजाग यांमानि कक साका आबनो कारिबो हदाओ अमहाय बुलाय टगलाय रक कायसाबो गाहाम ओइया हनैनो सावै खोनारका अ सालो मन्त्रि सुक्लाचर नुवातिया थांमानि जरावनो ककबर मिडिया फरामनि तांक्रा आदंरबो थांजाक ताई कमलकान्ति त्रिपुरा संनि नुखुंगो अ बुजाफुरनो मोबाइल टकरुबै सेगिना रंजाकमानि बाय करंनानि बागै करै इनि तंमानि बागै ककबर मिडिया फराम नि इंगै कक साद्रब मोबाइल थाइसा पायरि मानि मांफ्लि कासे फैका सिनि कक्टमो दाबो प्राय 7टा बाजै दङ दिनै उदयपुर मातारबारिगो प्राइम मिनिस्टार बो मातारबारि मन्दिर अब इनग्रेशन खालायफैयो अब प्रोग्राम पायै और जीबीओ फाइ सफायखा और फाइमाने कारण गांखाय कयेकदिन आं त्रिपुराबो गरै मिया सारिगनो आं गुवाहाटीनि सफायो आयंग बडलेण्ड बीटीआर नि इलेक्शन कैंपिंग थांमाने मियाफ्रावनो आं खोनाका सिनि खरकसा त्रिपुरा सानै बिसिंग कक्टुम थुमनाय बा सांबादिक खायगाबा मेडिया सिनि ताखुब कमलकान्ति त्रिपुरा बो आरो हेजामाराबो कायसा प्रोग्राम नि बागै आरो बुदाय न्यूज कवरेज खायनान बागै थांकना इनके आरो बरक थेमानाम रकबाय एटेक खालायजाखा इनके लगे नबो आरो जीबीओ फाइ सफायजाक सारेखिगो कोनो खनावैनो दिनैबो जेहेतु दाबो जरामान खाबा हायहैनो बान सबै बना नायना हनै फाइ सफायजाक आरो जीबी हस्पिटाल सो बबायबो मालायखा बिनि लगे सिनि आगेनि IPF ni kasama dong tabuk tabudai boro BJP khlai tongna kai bo bahino ara GB Roma Center no admit tongja kai Kamalkanti no naina hane khaimane karon media angka boro khongkha sini society ni kaisa backbone hunai mano sini dofani kaisa backbone borok ni bising tuino Iprasa jara koktum thumnai media borok ni bising tine sini dofani borok sisabo borok ni bising tine sini dofani borok guna kanini hoite koktung mano tei kotri porni digiwa sini society ni bagai belai most important media rok borok ni jini bohok ni bagai samung tanglayo o jagabo rajnitik ni naisle laimungo kacharma jawa kalayai bo tini obahaike ahot ongka serious tamahin injury ongka batabo doctor ni treatment ko cholai tongo angobono bono nainani bagai tebini poribar bai haba sarna ni bagai haine wan sabai na phaimani